खुलुमबाय बडलेण्ड एंखं टेलिभिजन स्टुडिअ आं हायनार्सि गयारि दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। काथिराम बर'आ गुवाहाटी नोगोरमानि नलपारायाव खौरां लाहैदों। रायजो नाङै 364 सा सुबुंनिफ्राय 722 सा PSO बोखारबाय। 15 फेब्रुवारिनिफ्राय खुलिफिननो हागौ रायजोनि गासैबो फरायसालि। रायजो सभानि मोनसे मासिखौ लाना कंग्रेस AIUDF नि गेजेराव दाबि दावा। नगावआव हा जावनायाव थरनै IED मोनदों। नीति आयोगा फोसावनाय जौगाथायनि फारिलाइयाव आसामा गाहायथारनि 3 रायजोजोंसो दंफायो। सुकानजुलि फायारिं रेन्जआव गावनाय इन्डियान आर्मिनि रकेट लान्चारा परमेश्वर हाजदानि न'आव गोग्लैफैदों। रायजो सभायाव रिपुन बर'आ मदि सोरखारखौ गोख्रोङै सोंखारिदों। कार्बि आंलंनि बकाजानाव पुलिसआ 5 कौटि रांनि ड्राग्सजों लोगोसे 2 हमदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। बिटिआरनि बुंथिगिरि काथिराम बर'आ दिनै गुवाहाटी नोगोरमानि नलपारायाव दावबायना दुखुथिया सुबुंफोरखौ खौरां लाहैदों। मिथिनो हानाय बादिब्ला बावैसो सान सिगां गुवाहाटी नोगोरमानि नलपारायाव माखासे बोसोरनिफ्राय जिउ खांनाय माखासे बर' नखरफोरखौ कामरुप मेट्र' जिल्ला खुंथाया सिगांग्रो फोरमायथियालासे हरखाब एफेक्सन खालामना होख्रांहरनाय दुखुथिया सुबुंफोरखौ बिटिआरनि बुंथिगिरि काथिराम बर'आ दिनै खौरां लाहैयो। बबेखानि काथिराम बर'जों लोगोसे MCLA पबित्र कुमार बर' आरो मिरु बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारियाबो दंमोन होनना मिथिनो हादों। मख'नो गोनांदि नलपारायाव सोरखारजों न' बां सिफायना होख्रांहरजानाय दुखुथिया सुबुंफोरनो नांगौ जानाय मुवा बेसादखौ गाबोननि गेजेरावनो जगायगोन होननानै काथिराम बर'आ बुंथिदों होननानै मिथिनो हादों। ओरैहाय गुवाहाटी नोगोरमानि नलपारायाव आयेन बेरेखायै एफेक्सन खालामनाय जाथायनि सायाव नायबिजिरगोन होननानै बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ फोसावदों होननानैबो मिथिनो हादों। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया PSO हारिमुखौ गैया खालामनो थाखाय गावबा गावनि PSO एंगारनो खावलायनायनि उनाव रायजोनि राजखान्थियाव माखासे दान्थे बिदान्थे सोलिदों। नाथाय गिबि मन्थ्रिनि खावलायनाय लेखा रायजोनि सा 50 बारग' मन्थ्रि MLA MP फालांगिरि आरो राजखान्थिगिरिफ्रा गावबा गावनि PSO एंगारदों। स्टेट सिकिउरिटि रिभिउ कमिटिनि रिपर्टआव दासिम रायजोनि 364 सा राजखान्थिगिरिफोर दैदेनगिरिफोर बारग' मन्थ्रि MLA बारग' MP चेयारमेन आरो फालांगिरिफोरनि जिउआव जेबो रोखोमनि गिनांगौ गैया होनना फोसावनायनि उनावनो रायजोनि 364 सा सुबुंफोरनि गासै 722 सा PSOफोरखौ रायजो सोरखारा बोखारबाय होननानै आसाम पुलिसनि स्पेसियेल DGP हिरेन नाथआ सुलुङाव फोरमायदों। मख'नो गोनांदि दानिफ्राय रां होब्लाबो जायखिजाया सुबुङा PSO मोननाय नंला होननानैबो हिरेन नाथआ रोखायै फोरमायदों। ओरैहाय गिबि मन्थ्रिनि गारिखौ खमायनाय जाबायब्लाबो बिनि रैखाथिनि सायाव रिस्क लानो हाया होननानैबो स्पेसियेल DGPआ बुंदों। कभिडनि थासारिया गाहामाव फैबायब्ला फैगौ 15 फेब्रुवारिनिफ्राय रायजोनि फरायसालिफोरखौ सरासनस्रायै खुलिफिनगोन होननानै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दिनै फोसावदों। दुमदामायाव दावबायनाय गिबि मन्थ्रिया खौरांगिरिनि सिगाङाव दिनै फरायसालि खुलिफिननायनि बागै बे बाथ्राखौ बुंदों। मख'नो गोनांदि आथिखालाव कभिडनि अलखद थासारिनि थाखाय रायजो नाङै 1 थाखोनिफ्राय 8 थाखोसिम गासैबो फरायसालिफोरखौ बन्द' खालामनो गोनां जादों। 9 थाखोनिफ्राय 12 थाखोसिम सप्तायाव सानथाम क्लास जागासिनो दं। फैगौ एप्रिल दानाव आसामनि 2 रायजो सभा मासिया लांदां जागोन। बेनिनो मोनसे मासिखौ खुंथाय गोहोआव थानाय BJP मित्रजोटआ देरहागोना रोखा। नाथाय गुबुन मोनसे मासिखौ हेंथा दोलोआ खैसिक जायोब्ला देरहानो हागोन। बे खाबुखौनो लादों कंग्रेस आरो AIUDFआ। जाउनाव मोननै दोलोनि गेजेराव दाबि दावा सोलिगासिनो। मख'नो गोनांदि रायजो सभानि मोनसे मासियाव कंग्रेसनि बिजाथिखौ मदद खालामनो थाखाय कंग्रेसआ AIUDF आरो अखिल गगैखौ खावलायनाय समावनो AIUDFआबो रायजो सभा बिसायख'थियाव बिजाथि फसंनो थियारि खालामदों। बेखौ लानानैनो AIUDFनि MLAफोरा मैया मोनसे जर'खा मेल बुथुमनाय जायो। बबेखानि AIUDFनि MLAफोरनि मेलायाव गाहाय रायजो सभा बिसायख'थिखौ लाना सावरायनाय जायो। बे खेबाव रायजो सभायाव AIUDFनिफ्राय
सासे बिजाथि होनो थाखाय कंग्रेसखौ खावलायगोन होननानै एमएलए अमीनुल इस्लामा खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों। मख'नो गोनांदि AIUDFआ BPFनि सायाव जेबो फोथायनाय गैया। BPFखौ नागारा। हेंथा दोलोनि आखायाव गासै 43 सोद्रोमा दं। AIUDFनि मोन 15 भटनि मोनसेबो BJPआ मोना होननानैबो आमीनुल इस्लामा दाबि खालामदों। ओरैहाय जानो गोनां पौर सभा बिसायख'थियावबो AIUDFआ बाहागो लागोन होनना आमीनुल इस्लामा बुंदों। नगावआव हा जावनायाव थरनै गोहोगोरा IED बोखांनो हानाय जाथाया ओनसोलाव बयखौबो सोमखिखांहोदों। जाथायनि बागै मिथिनो हानाय बादिब्ला दिनै फुङावनो जितुमनि बरा मुंनि सासे सुबुंनि रजापेटिनि फोथारनिफ्राय बोखांनो हादों गोहोगोरा बमाखौ। बबेखानि न'नि बिथा खोनो थाखाय फोथारनिफ्राय हा जावनाय समावनो प्लास्टिकजों फानफ्रेना दोननाय थासारियाव थरनै गोहोगोरा बमाखौ मोननो हायो। जाथायनि बागै पुलिसनो फोरमायहरनाय लोगो लोगोनो नगाव पुलिसआ जाथायसालियाव थांना सन्देह गोनां बमाखौ बोखांहोयो आरो जाथायनि बागै नायबिजिरनो जागायो। मख'नो गोनांदि 15-20 बोसोर सिगांनो आलफानि थिउरियाफ्रा बे बमाखौ हा सिङाव फबनानै दोनदोंमोन जानो हागौ होननानै पुलिस बिफाना सन्देह खालामदों। उननि समाव देरगावनिफ्राय मोनसे एक्सपार्ट टीमा थांना आबाद फोथारावनो थरनैबो बमाखौ डिफ्यूज खालामो होननानै खौरां मोन्दों। जाय समाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आसामखौ बयनिख्रुइबो गोजौसिन सारिनि 4 रायजोआव बोखोनो नाजादों। बे समावनो आथिखालाव भारतनि नीति आय'गआ डक्टर हिमन्तनि सिमांखौ गुसु दै लुनानै होदों। सोलोंथाइ, सावस्रि आरो रांखान्थिनि बिथिङाव नायबिजिरनानै नीति आय'गआ फोसावनाय फारिलाइयाव आसामनि फारिलाइया बयनिख्रुइबो गाहायसिनाव थानाय 3 रायजोजोंसो दंफायो। नीति आय'गआ नायबिजिरनानै मोन्नाय फारिलाइयाव दं फारियै बयनिख्रुइबो गोजौसिनाव केरेलाया 100आव 75 नम्बर मोननानै फारिलाइनि सेथि जायगाखौ आवग्रिनो हादों। बेनि उनाव नैथियाव तामिलनाडुआ 72 नम्बर मोननानै नैथि जायगाखौ आवग्रिनो हादों। बेनि उनाव थामथियाव 72 नम्बर मोननानै गवा, कर्नाटक, अन्ध्र प्रदेश आरो उत्तराखन्डआ थामथि जायगा आवग्रिनो हादों। नाथाय दुखुनि बाथ्रा दि बयनिख्रुइबो बाङाइसिन 57 नम्बर मोननानै आसाम, बिहार आरो झारखन्डआ फारिलाइनि बयनिख्रुइबो गाहायसिनाव थानांदों। नोजोर होनो गोनांदि नीति आय'गनि नायबिजिरनाय बादिब्ला सा-सानजा रायजोनि मोनफ्रोमबो रायजोआनो सोलोंथाइ, सावस्रि आरो रांखान्थि बिथिङाव साबसिनाव दं। तामुलपुर जिल्लानि भारत-भुटाननि सिमायारि ओनसोल सुखानजुलि एबा दारांगा फायारिं रेन्जआव इन्डियान आर्मिनि 3 नं फिल्ड रेजिमेन्टआ फायारिं प्रेक्टिस खालामनाय रकेट लन्चारनि बमाया 1 नं पाहाड़पुर गामिनि परमेश्वर हासदानि न'आव गोग्लैफैदों। जाहोनाव बोसोरथाम सिगाङाव लुफुंनाय प्रधान मन्त्रि आवास योजनानि सोरखारि न'आ थेर-बेथेर जालाङो। बे जाथायाव नाथाय रावनिबो जिउ खहा जायाखै। अदेबानि बै समाव परमेश्वर हासदा आरो बिनि बिसिया न'नि सिथ्लायावनो जिरायनानै दंमोन आरो बिसोरनि फिसाफ्राबो गामिनि फोथाराव गेलेबाय थादोंमोन होननानै मिथिहोदों। बै नखराव गासै 7 सुबुंफोर दंमोन। नाथाय खाफाला मोजां रावनिबो जिउआ खहा जायाखिसै। जायगानि रायजो राजाया बुंथिनाय बादिब्ला 1 नं पाहाड़पुर गामिया भारतनि उदांस्रि जानायनि सिगाङावनो दंखायो। जाथायनि सोमोन्दै खौरां मोननानै जायगानि पुलिसआ लोगो लोगोनो बै नखराव थांनानै सुलाद लाहैनायजों लोगोसे नायबिजिरहैदों। बेनि अनगायैबो इन्डियान आर्मिनि गोजौ सोरनि मावख'गिरियाबो बै नखराव थांनानै परमेश्वर हासदानाव निमाहा बिहैनायजों लोगोसे खहा सुफुंनो रादाय होदों आरो गोदानै थाग्रा न' लुनानै होफिनगोन होननानै सुलुङाव फोरमायदों। आसामनिफ्राय कंग्रेस दोलोजों दैथायहरजानाय रायजो सभानि MP रिपुन बर'आ बिस्थिबारखालि रायजो सभायाव मदि सोरखारखौ गोख्रोङै सोंखारिनानै जेबो उदायै फिसाज्लाजों रुजुदों। मानो होनोब्ला आथिखालाव नरेन्द्र मदिजों दैदेनजानाय मिरु सोरखारा जेबो खामानिखौनो मावाखै एबा गोदानै माबा मोनसे सोरजिनो हायाखै। नाथाय सासे जेबो खामानियाव उदायै फिसाज्लाया जेरै बिफा सोरजिलांनाय धोन सम्पथिफोरखौ फानै जोबस्रांलांहोयो, थिग बेबायदिनो आथिखालाव नरेन्द्र मदिजों दैदेनजानाय मिरु सोरखारा हादरनि थाखानाय धोन सम्पथिफोरखौ मोनसेनि उनाव गुबुन गासै मोन 25 सेक्टरफोरखौ प्राइभेट सेक्टराव फानबाय। बेनिफ्राय बांसिन लाजिनांथाव आरोबाव मा थानो हागौ होननानैबो रायजो सभानि MP रिपुन बर'आ गावनि बिबुंथियाव बुंदों। बेनि अनगायैबो भारतनि गासैबो बारग' गाहाय मन्थ्रिफोरखौ रिपुन बर'आ बाखो नायदों। मानो होनोब्ला बिसोर रावबो नरेन्द्र मदि बायदि हादरनि धोनखौ प्राइभेट सेक्टराव फानाखैमोन, नाथाय बिसोरो सम्पथि बानायदोंसोमोन।
नागालेण्डनिफ्राय फैनाय गंसे नाम्बार प्लेट गैयै अगनार गारिखौ सिग्रोमनानै बकाजान थानानि पुलिसा बिस्तिबारखालि मोन 52 पेकेट साबोन बिखबनिफ्राय गासै 660 ग्राम हेर'इन ड्राग्स जब्द खालामनो हादों। बकाजाननि एसडिपिअ जन दास आरो बकाजान थानानि असि भौमिक ब्रह्मनि दैदेननायाव बे सिग्रोमनाय हाबाफारिखौ मावफुंदोंमोन। पुलिसनि सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला बे ड्राग्सनि मार्केट भेलुआ 5 कौटि रां जागोन। गारियाव थानाय नागालेण्ड डिमापुर सुनखयनि थागिबि फारियै अशोक आरो एस सिला मुंनि ड्राग्स पेडलारफोरखौबो पुलिसा एरेस्ट खालामदों। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला डिमापुरनिफ्राय लाबोनाय बे ड्राग्सखौ गुवाहाटी नोगोरमायाव मुंदांखा ड्राग्स पेडलार बाबा हाजरिकानो गथायहैगौमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।